Ura dalang goलाव जाबाय दायो BM Rider जोंना बाख्लायनो नागिरदों बाख्लायनो गाहायाव बाख्लायना थांनो नागिरदों आरो नै उफ उफ समायदो ओरै गोजौ गाखोब्रा खनसे केमेरा खेबगासिनो दायो केमेरा खेबग्रोना लासै ओमफ्राय बिनि गोजौखौ नायदो आरोना नै बा आग्ला बिनिफ्राय बेयाव जुदि गोलैलांनांगौ सेस खालि ओइ के गरेছে एसे खस्थ' मोनबाय बायदि मोनदों आरोना लोगोफोर आंथ' थाफानो मोनासै बिसोरजों माय खस्थ' मोनबाय बायदि मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै न' फारसे ओमफ्राय दायो जों थांगोन 10थासोनिफ्राय दायो ओंखारलांगोन जोंहा न'सिम आरोना मेन न'आव थांगोन लोगोफोर ओमफ्राय देखायना फैनोसै जोंहानि न'खौबो बायला जिलाबो आरोना लोगोफोर जोंनि न'आथ' अबस्था गैखाया आरोना बायला जिलाखा थेवब्लाबो देखायना फैनोसै आरोना जोंनि मेन बिमा बिफाखौ माने बिसोरनि मेन बिमा माने BM Rider 011 नि बिमा बिफाखौबो माने रेलाव नायना फैबाय माने आंनिखौबो माने रेलावनो नायना थांसै आरोना लोगोफोर बेबायदि आरो ओजोंबो आं बारा थांनाय जाखाया ओमफ्राय दिनै थांफानोसै आरोना बिसोरजों लोगोफोर ओमफ्राय जों बिनिफ्राय ओंखारलांसै दायो लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना दिनै ब्लगआ माहाय इन्टारेस्ट जागोन आरोना लोगोफोर बिदिबा नायबानो जाबाय माने गामिनि गमिमाराव दङ आरोना लोगोफोर मैया बेयावनो नाइटखौ एकदम पार खालामबाय आरोना ओमफ्राय नै BM Rider सालायगासिनो दायो खामावबो नै सासे किन' समबारु जोंना लोगो आरोना माने आंनिसाय माने माबा गोदोर गोजा होमबाबो आं नाम खारिबाय थानाय जायो आरो नै दायो आं साहा लोंना लानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा थांगासिनो दायो आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन जाहानाव थांगोन होननानै ओमफ्राय बे माने जानाय नंला बायदिया जाबाय आरोना लोगोफोर मानो होनोब्ला माने बेलेगनाव गारि बिदोंमोन ओमफ्राय दा गारि मालिकानो थांबाय जाहैबाय आरोना रौतायावहा माने दावबायलायनो थांबाय आरोना माने थाइबेंआवनो दावबायसारनो बे लायनो थांबाय ओमफ्राय दायो गारिया गैला नालाय थांनाय जानाय नंला आरोना नेक्स्ट जुदि आरो खनसे फैयोबा एबार खनसेयाव लांनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननांला आरो माने थगायबाय होननानै नेक्स्ट केसाव लांगोन आरोना नैबायदि नायनो हागोन सोर माइ वेफ लोगोफोर ओमफ्राय नैबे गारियावहा ओमफ्राय दायो दिरुं फानाखैमोन नालाय दाखालि दिरुं फानबाय दायो गारियावहा नै मोजां नुवाखै आरो दायो माने बेकग्राउन्डआव एसे देखायगोन गारिखौ माबायदि जाखो आरोना लोगोफोर मजबुतनो ओमफ्राय दायो आङो न'आवनो दं आरोना लोगोफोर एकदम नै गारिया अट'आ बियाव बोरायनिया ओमफ्राय आङो थारमाने न'खौ दा देखायथ'आ आरोना लोगोफोर दायो माने उनावफ्राव देखायगोन आरोना दायो न'खौ देखायथ'आ लोगोफोर नोंथांमोना माने उनाव नुगोन आरोना न'नि सोरगिदिंखौबो देखायनो हागोन आं लोगोफोर नोंनिखौ देखायना BM Rider नि गारियानो आरो सेकेन्ड बार नोंथांमोन देखायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेबायदि दिरुं फानबाय आरोना दाखालि दिरुं फानाखैमोन दिनै दिरुं फानफिनबाय बेनिफ्राय आरो स्टिकार लगायगोन बेयावहा बिनि इउटुब चेनेलनि नाम आरो गावनि माने गारिनि नामखौ मा दोनदो बेयो गारिनि नामखौ रेम्ब' दोनदो आरोना लोगोफोर गारिनि नामा जाबाय रेम्ब' आरोना ओरैनोथ' सिनायखायो नोंथांमोना मा गारि बियो रयेल एनफिल्ड आरोना आं गारिफोरखौ बारा मिथिजोबादै लोगोफोर आं बुंबाय थाखादों दाखालिबो माने गारि लायनो थांनायाव माने गारिनि नामफोरखौ आं बारा मिथिजोबा आरो माबायदि सोरबा बेस4 सोरबा बेस3 बेफोरबायदि बुंनाय बेफोरबायदिखौ बारा मिथिजोबा आरोना लोगोफोर बेखौनो बांसिन लानांगौ आरोना लोगोफोर माने राइड खालामनो बिराद मोजां गोजान सालायनो एकदम मोजां आरोना माने बेलेग गारिफोरा बिराद खस्थ' आरोना R15फोरा बिराद खस्थ' जायो खस्थ' मोनबाय आरोना जोंनाव फैनानै एकदम माने मेन रडथिं फैयासै दस्राफोरा साथामखाय आरोना लोगोफोर माने साथामबा असुबिदा जायो नालाय गारिया बेनिफ्राय थिं माने एकदम बागान गेजेर फैना ओरैबायदि खस्थ' मोनबाय आरो रेम्ब'आबो बिराद खस्थ' मोनबाय आरोना लोगोफोर खस्थ' माने सानावबो खस्थ' मोननाय नङामोन लोगोफोर एक्सुवेलि मोनाबोबायमोन ओमफ्राय बारस'लि जेनेबा लकेसन नायनोसो फैदों थेवबो हरनि गेजेरजों लकेसन सोङै फैनायलै माने सफैबाय आरो मोजाङै मोजां होमबाबो हरनि समना राइड खालामनाय एसे खस्थ' जायो आरो एम्फौ एनला मेगनाव बिराद बारसिनदों ससमाबो गैयामोन ओमफ्राय दा हेलमेटाबो आंना माबा ग्लास गैया बिराद एम्फौ हाबदों मेगनाव हामबायसै BM Riderनिसिम आरोना लोगोफोर मानो होनब्ला जाहानिसिम फैनायनि थाखाय आरोना लोगोफोर बेलेगफोर बायदिबाथ' फैनाय नङामोन दा BM Rider 011 जाहानिसिम फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बेनिफ्राय आरो जायगाफोरखौथ' बेरायहोनो हायासै लोगोफोर आंनियाव जुदि एक्सट्रा बाइक थानायबा माने जायगाफोरखौ बेरायनो लांगौमोन दा आंनाव बाइक गैया नालाय लोगोफोर ओमफ्राय दा आरो गारियाबो साथाम जाबबोखाबाय ओमफ्राय आरो सिट गैला आरोना लोगोफोर नै जाद खामफ्लाय जरायलायनानै माबा नागिरदोंमोन आरोना बेबायदि असुबिदा जादों लोगोफोर आरो बिराद जायगा नायनो हागौमोन आरोना लोगोफोर आंनाव एक्सट्रा बाइक थानायबा माने इथिं ओरैबायदि भुटानफोरथिं थांनो हागौमोन आरोना ओरैबायदि खाथिसोमोन जोंनियाव फैनानै जेबो नुलाङासै आरोना नाजानोसै नेक्स्ट इयारहालागै लोगोफोर र' मा जायो आरोना बेरायनो फैनायानो माने जेबो नुलासै आरोना लोगोफोर रेम्ब'आबो जायगा सानदोंमोन आरो लोगोफोर इसोर जुदि सानै बाइक लानानै फैनायब्ला ओरै जों माथिं बालिमुग बैराखन्द बेफोरथिं थांनो सानदोंमोन आरो जिरिफोराव लोगोफोर ओमफ्राय दा बाइकआ गंसेल' जाबाय ओमफ्राय दायो थांनो हानायनि जेबो माबाया गैला आरोना लोगोफोर मुड गैला ओमफ्राय एकदम नेक्स्टआव नाजाथारनोसै आरोना लोगोफोर ओरैबायदि खस्थ' मस्थ'बाबो नाजानोसै आरोना एकदम गोसो होनांसिगोन एकदम खेथि खामथाब गारिखौबो लाथारनांसै दसे सेकेन्डबाबो लोगोफोर माने गारिया गावनाव थाखाबा गोसो बायदि जायो जाय राव बेरायनो थांनो हायो आरोना लोगोफोर नोंथांमोना माखौबा बुंगोन नामा दे
सापर्ट अननायनि गेजेरजों जुदि थाबैनो 1K खालामना होबा ओरैबायदि गोजोननाय मोनगोन आरो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंखादों 500 साबस्क्राइबार जानाय लोगो लोगोनो जाय साबस्क्राइब खालामगोन कमेन्टआव माने गावनि नाम आरो नाम रियेलखौ हरबानो जाबाय आरो लोगोफोर बेखौथ' आं सिगाङाव बुंबाय थाखादों मानो होनबा बेवहा माने मोनसे गिफ्ट दङ होननानै बुंबाय थाखादोंमोन लोगोफोर माने इउटुबनि गेजेरजों बुंदोंमोन ओमफ्राय दिनै आरो आंनि इउटुब चेनेलनि नामाव माने समायना नाफाति ब्लगाव थांनानै माने गावनि मोजां रियेल नामखौ हरबानो जाबाय आरो लोगोफोर बेयाव आं मोनसे गिफ्ट लादों आरोना 500 साबस्क्राइबार जानाय लोगो बे गिफ्टखौ होगोन आरो लोगोफोर रियेल नामफोरखौल' डाइरेक्ट हरबानो जाबाय आरो जों फाइनालि जोङो माने थांनो ओंखारबाय आरोना समायना नाफाति ब्लग 3 मोनहानि न'निफ्राय दा एक्चुअलि जायफ्रा बे भिडिअखौ नायदों स' जोंहा समायना नाफाति ब्लग इउटुब चेनेल अनार स' बिथांनि आइडिखौ एसे सापर्ट एबा ग्र' खालामना होदो आरोना स' मानो होनबा बिथाङाबो गोबां ब्लग बानायबाय थायो स' जायफ्रा गोदानै फैदों स' लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामनानै जाबाय स' सापर्ट खालामलाय मानो होनबा स' नोंसोर गासैबो मिथिखागौ लोगोफोर मानो होनबा इउटुब चेनेल ग्र' जानो गोबां टाइमबो नांगौ आरो गोबां साबस्क्राइबारफोरनि सापर्ट आरो अननाय नांगौ जायो जा जेरै नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन थिग बिदिनो समायना नाफाति ब्लग इउटुब चेनेल अनाराबो मोजां मोजां भिडिअ एबा जायगा बेरायनाय थिग बेफोरबायदि ब्लग लाबोबाय थागोन आरोना लोगोफोर स' सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरो गेजेर गेजेर जोंबो बिदिनो लोगो हमफैबाय थागोन आरो आंबो सापर्ट नङा सापर्ट खालामो स' नोंसोरबो सापर्ट खालामबानो जाबाय स' थेंक इउ आं बेखिनिखौनो बुंबाय आरोना स' नैबे जोंहा समायना नाफातिनि इउटुब चेनेलावहाय लोगोफोर खुलुमबाय खुलुमबाय गोजोननाय थाबाय दायो जोङो मोननैसो पिस लानोसै आरोना ओमफ्राय पिस लानानै ओमफ्राय बिदाय होनोसै आरोना लोगोफोर दायो पिस लानो रेडि जागासिनो आंना हिन्जावा जमा जों गासैबो जाखिनि मानसि दं गासैबो जों पिस लागोन आरोना लोगोफोर मोनसे मोनसे एकदम बिनि बाइकआव पुरा गाखोजोबो बेमार दा जिरो बाइकआव लानो लोगोफोर थांनोसैलाय आसामाव दिकेजुलियाव थांगोन गाननो खासिनो आरोना लोगोफोर थांसैलाय लोगोफोर जोंहा थाथ'लायदो नोंसा माला लोगो मोनफिनो नायनोसै आरोना लोगोफोर एबार टाइम मोनबानो लोगो मोनगोन टाइम मोनबानो लोगो मोनगोन लोगोफोर नुबायानो थागोन आरोना दा थांसैनोसै एसे गारिनि साउन्डखौ खोनासंदो आरोना लोगोफोर माबायदि दाखोसिगोन बे माइ गाज्रि बुंनांला आरो खस्थ' फैनाय जाबाय नोंसोरखौसो खस्थ' होनाय जादों नै लोगोफोर बास दायो थांसिगोन लोगोफोर पुरा खस्थ' जादों साथाम आरोना बेमार गाबबाय दे बाय बाय टाटा लाइक ब्र' थांबाय लोगोफोर दायो